लोगोफोर नोंथांमोन बयखौबो बे गोदान भिडिअ आंनि गोसो गोरबोजों बरायलायबाय टुरिना टपिकआ डेन्जार लोगोफोर गोबाङा नुबायबो जानांगौ गोबाङा नुवाखैबो जानांगौ दे बे भिडिअ ओइ तेरिका गोबांनि नङाबा माबा माबिसो नुहुरगोन सासे बोराया बाब बिसिनाव आं नङा बायदि उन्दुना थाबावो सासे बोराया सानै सिख्ला लानानै गावगासिनो आरोखि सेंग्राफ्रा थासिथोब ओरैनो राननानै उखुम मुदा नायदावनानै थाबाय था सेंग्राफ्रा बोराया होखावगासिनो ओमफ्राय ओरै सानै साथाम लाना गावगासिनो डेन्जार जादों आयौ एकदम नायनानै मिनिथावा माथावा डेन्जार खाथ्रा जादों आरोखि लोगोफोर अब्ला लोगोफोर नोंथांमोनखौ भिडिअ खावलायनो सानो भिडिअखौ स्किप खालामालासिनो भिडिअखौ दानालासिनो जोबजासिम नायलां इन्ट्रेस्ट जानो थांगासिनो लोगोफोर खाथ्रा गरम एकदम डेन्जार आरोखि लोगोफोर अब्ला लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ गोबाङा सोरबा नुबाय जानांगौ गोबाङा नुवाखै जानांगौ नङा होमबा एकदम गरम आरोखि आङो नोंथांमोननो बे भिडिअखौ देखायनो थांगासिनो नोंथांमोना भिडिअखौ नायबानो जाबाय आरोखि दै ओमफ्राय आं होनो हागोन हाया आं होनो हायाबा मा जागोन आं बेखौ मिथिया डेन्जार नायबानो जाबाय आरोखि नोंथांमोना नै माथोआनो गोदोना दं माथो आयौ सिथोबा अ देखो ब्लुटुथ कानेक्ट जादों लोगोफोर ब्लुटुथ बेखायनो आङो नोंथांमोननो आवाजखौ होनो हायाखै ब्लुटुथखौ बन्द खालामबाय आङो डेन्जार आरोखि लोगोफोर बेबायदिब्ला होफिननो नाजानि नोंथांमोना नायबानो जाबाय आरोखि साला ब्लुटुथआव कानेक्ट जालांबाय थायो सिथोब लोगोफोर नै आयौ फोरलाब आयौ सानैनिफ्राय मा होनदों नायदो नै जि खाखौनो हाफिनबाय बोराया आं नङा बायदि थाबावो होदोलै ज' जाजाय मा केमेरा बानायखो सिथोब साला बोराया नायलाय माबायदि उन्दुना थायो ओमफ्राय सासेयाथ' लांदांखा दंखा आरोखि नै दै जोख्लोबना उन्दुना थाबावोलै आयै भिडिअखौ मानो बानायखोब्रा नोंसोरलाय अयनायलै साला मासि डेन्जार खाथ्रा आयु दंखालै सयथिबो आयु बाब सानै लानानै गावगासिनो मालाय सेंग्राफ्रा साला माबा सायाव उखुम नायदावनानै गोदावलाबाय था रानलाबाय था बबाव बेबायदि गावदोंब्रा बबाव मोनो सिख्लाफ्रा माथो बोरायजोंल' खारफाग्रा जाबाय सोरबा थिखादारनो सोरबा माबा माबिनो सोरबा बिजनेसमेननो थाखा गोनां फैसा गोनांजों बोराया माने ओरै थनथ्रलायबाबो बैसोर बायदिजोंसो सानै सिख्लाफ्रा बासथाबो आयु मा जाखोलै गासिबो सिख्लाफोरखौसो बदनाम खालामजोबलाय लांबाय बिसोरो दिनै सानै सिख्लाफोरनि थाखाय बदनाम जालांजोबबाय माबाफ्रा माखासे मोजां सिख्लाफ्राबो लासिं सिंनो बर'नि गेजेराव मा जाबाय थाखो मानो बिदि गोदाव सोराव जाबाय थाखो लाजिला नामा जोंनि माखासे बर' सिख्लाफ्रा बोरायजों बासथाबनानै बेबायदि गावनि आबै फिथिख्रिखौ फानलाबाय थानो लाजिला नामा नोंसोरो बायग्रायाथ' मोनबा बायनानै जागोन मानोबा थाखा फैसाखौ बहा गारनो थैना थांबा थाखा फैसाखौथ' मोनलांफाया थाखा फैसाफ्राथ' थांबाया थैयोबा नङा होमबा बेनिखायनो थांना थासान्दियाव बोराया एकदम गांसो गोरलै नागिरखायो मालाय मोनबानो बायगोन जागोन मालाय नै बेफोरबायदि आरोखि लोगोफोर नङा होमबा दा बैसोरबायदि सानै सिख्लाफोरनि थाखायनो बर' हारिया बदनाम जाबाय आरो बर' सिख्ला माखासे सिख्लाफ्राबो अबावबा बाहेराव अबावबा बिदेशआव अबावबा लामा सामा मोनाबिलि ओंखारनो हाया मोना बेरायनो हाया
बैफोरबायदि माने अबावबा मोना बेरायबानो बिखि माने देहा फानग्रा बैफोरबायदि जायो आरो मानि थाखाय बैसोर सासे सानैनि थाखायनो दिनैनि थारिखआव बेफोरबायदि बुंजानायखौ जायो आरोखि अब्ला लोगोफोर खोब माने आं बेखौ बुंनो सानो बैसोरनि जाय नैबे सिख्लाफोर नङा होमबा बैसोरनि न'खराव बिमा बिफा बिदा फंबाया दिनैनि दिनाव बेसेबां लासिंसिं दिनै बिमा बिफाया गावनि बेफोरबायदि फिसाजोफोरखौ नुनानै मानो एसेबो फंसेबो बादा होआ नामा फंसेबो बुङा नामा खोब आरो बै बोराया गावनि फिसौजो जानो समायनायफोरजोंनो साला बिनि गुस्थुथिजों हास'ना होनांगौमोन हमनानै हास'नानै होलै आरो केमेरामेनफ्रा सेंग्रा बोरायमोनब्रा एकदम सावरि जानानै सेल्ला बेला खालामना फैनांगौ बेफोरबायदिखौ सावरिसो जानांगौ बेबायदि भिडिअ खालामनाङा हांदो साला एकदम 10 जनसो गावग्लिजोबदो बै गावलायनो फोरदों सेला खालामना फैखानांगौ आरो मानो होनबा बिसोर बेबायदि फानग्राखा नालाय बेबायदि बोरायनो गथायना होग्रा आबैखौ बेखायनो थांनांगौ साला 10 जन 12 जन 20 जनसो साला बेबायदि खालामना फैनांगौ बेबायदि मोनोब्ला नेक्स्ट टाइम बेबायदि खालाम जि जानला मोनला ससे सनैखौ बेबायदि खालामनाङा दरखार गैया मानो होनबा बिसोरनो बेबायदिखौसो नांखागौ नालाय नङा होमबा लोगोफोर एकदम बेबायदि खालामनांगौ आरोखि भिडिअ खालामना हरनाङा अब्ला लोगोफोर बे भिडिअ बेयावनो फोजोबबाय आङो नोंथां भिडिअ हाजासे शेयार खालामना दामाखा आरोखि बिसोरनो फिथौ फानना जाग्राफोरा बयना सुदिफोरा सिगा नै एक नम्बर Ang naman? top